हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'ट भिउ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय बे दिनैनि गोदान भिडिअआव दा आं दिनै नोंथांमोननो मोनसे गुड निउस होनो सानदों आंनि जे फेसबुक पेज प्रफाइल फेसबुक पेज बियो अनलि 2 डेज साननैनि गेजेरावनो मनेटाइज जादों बेनिफ्राय 3 डेज सानथामावहाय माने आर्निंआबो स्टार्ट जाबाय नोंथांमोन फिसा आर्निं स्टार्ट जादों माने बे लामायाव फैखाबाय एसेबां माने बेहाय टेनसन गैला नाथाय बेखौ फेसबुकनि क्राइटेरियाफोर बेखौ कमप्लिट खालामनायावसो गोबां खस्थ' जायो गोबां प्रब्लेम नुजाथिफैयो दा नोंथाङा गोदानै आंनि इउटिउब चेनेलाव भिजिट खालामफैदोंबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथाङा जुदि आंनि पेजआवहाय गोदानै भिजिट खालामफैदोंबा फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै हो आरो लोगोसे आङो बे पेजनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होदों बेनिफ्राय WhatsAppनि चेनेलनि लिंकखौबो आङो डिसक्रिप्शनाव होदों नोंथांमोनहा फल' खालामबानो जाबाय आं बेवहाय माने गोबां आपडेट्सफोर होयो WhatsApp चेनेलनि थ्रुयैहाय दा बेनिखायनो नोंथांमोनहा WhatsApp चेनेलखौबो फल' खालाम आरो लोगोसे नैबे आंनि जे मनेटाइज जानाय फेसबुक पेज बेखौबो अन्नानै फल' खालामदो नोंथांमोनहा आंनो नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि दा आङो नोंथांमोननि सिगाङाव गुवारै दिन्थिलांनोसै स्क्रिननि थ्रुयैहाय मबाइल स्क्रिनावहाय आङो आंनि फेसबुक एकाउन्टाव थांनानै मनेटाइज खालामनायखौ जामारदोंना जामाराखै बा माब्रैहाय खालामदों बिनि फारसे आङो नोंथांमोननो गुवारै फोरमायसै थौ बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव दानिया आङो आंनि फेसबुक प्रफाइल पेजआवहाय लगइन जाबाय अलरेडि लगइनखा डाइरेक्ट फैबाय आङो दा आं नोंथांमोननो दिन्थिलांसै आंनि जे मनेटाइजेसना जामारदोंना जामाराखै बा इनकामबो श' जाबाय बेखौ आं दिन्थिनोसै नोंसिनो जोबोद बेहाय प्रब्लेमफोर नुजाथियो क्राइटेरिया कमप्लिट खालामनायाव आनअरिजिनेल कन्टेन्टफोरबो फैयो दा बेखौ रिमुभ खालामजायो आनअरिजिनेल कन्टेन्टआ बेखौ टेनसन लानाङा आरो नोंथांमोनहा माने गोबां भिडिअ आपल'ड खालामनांगोन क्राइटेरिया हिसाबैथ' मोनबा आपल'ड खालामनांगौ अब्लाबो जेसेबां हायो एसेबां फट'स भिडिअस रिल्स बायदि बायदि आपल'ड खालाम दा आंनाव बाहाय एसे गोबां भिडिअसफोर दंसै नाथाय आंनाव गोलाव भिडिअ दंमोन 1 घन्टानि बारा भिडिअ दंमोन आं बेखौहाय डिलिट खालामबाय बेनि थ्रुयैनो आङो आंनि वाच टाइमखौ कमप्लिट खालामदोंमोन दा आं बे भिडिअआ गोलावखौ आं डिलिट खालामबाय आरोखि वाच टाइम कमप्लिट खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन दा आंनाव बांद्राय गैला माखासे लाइभ भिडिअआनो बांसिनसै आं आनअरिजिनेल कन्टेन्ट फैनाय जाहोनाव बिराद लाइभ फैनाय जादों आरो बेनिफ्राय माखासे आइडियानि गेजेरजों आनअरिजिनेल कन्टेन्टखौ आङो रिमुभ खालामदों माखासे रुल्सफोर दं दा आङो भिडिअखौ गोलाव खालाम सानाखै दिन्थिनोसै नोंथांमोननो दानिया नैबेहाय क्लिक खालामसै 3 लाइनावहाय ओमफ्राय फार्स्ट प्रोफेशनेल डैशबोर्डआव क्लिक खालामबाय आङो बेनिफ्राय फेसबुकआथ' आपडेट जानायनिफ्राय गोबां चेन्ज जाबाय नङा होमबा नोंथांमोन गोबां सोलायबाय दा आङो आंनि प्रफाइल रेकमेन्डेसनखौ दिन्थिग्रोनि प्रफाइला ग्रीन जानांगोन बेफोरबायदि प्रफाइल स्टेटास बेफोरबायदि नायदो आंना ग्रीन गासिबो मिथिबाय जेबो प्रब्लेम गैया Your account look good. Thanks for sticking to the rules and making Facebook a better place. दा बेनिफ्राय eligible to monetize बेखौबो दिन्थिनोसै आङो नायदो स्टार इन स्ट्रिम एड स्टाराबो आंना सेटआप जाखाबाय आं बिनिबो भिडिअ बानायखाबाय नङा होमबा दानिया आङो इन स्ट्रिम एडखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो नायदो नुबायना नोंथांमोन आर्निं 0.01 डलार बेयो डलार हा बेयो होमबाबो गोबां खम माने आंनिया भिउसफोर जायाखै रिचआ बहुत खम जायो आंनि भिडिअआ माने गोदान दा चेनेला गोदानथ' बे चेनेला बांद्राय गोबाव जायाखै हा जुलाइ दानावहाय आङो बे पेज माबाखौ प्रफाइलखौ खुलिदोंमोन बेनिफ्राय नायदो 18 सेप्टेम्बर टु 15 बेखौ आङो 13 अक्ट'बरावहाय मनेटाइज खालामदोंमोन हा 13 अक्ट'बराव आङो मनेटाइज खालामदोंमोन माने मनेटाइजनि थाखाय आङो सेटआप खालामदोंमोन बेनिफ्राय 13 14 15 आवहाय बियो 13 14 आवनो मनेटाइज जादों बेनिफ्राय 15 नि इनकाम जेनेबा बेखौ श' देखायदों आंनाव माने एसेबां माने भिडिअआव भिउसफोर जायाखै हिसाबैहाय आर्निंआ खम अब्लाबो माने जानायनि लाइनाव फैबाय नङा होमबा नोंथांमोन ओमफ्राय आङो स्टार्टआव देखायनि स्टार्टआवहाय आंनावहाय 0 स्टार्टआव आंहा जेबो आर्निं जायाखै दा बेफोरबायदिनो
जेसेबां हागौ मानि भिडिअ आपल'ड खालामनांसिगोन अब्लासो आर्निं जागोन बा रायजो राजाफ्रा सापर्ट खालामोब्ला थाबैनो ग्रथ जानोबो हागौ आरो नोंथांहाबो जुदि मनेटाइज खालामनो गोसो दंबा गावबा गावनि चेनेलखौ बा गावबा गावनि पेजफोरखौ बेवहाय नोंथाङा आङो खोन्थानो सानो नोंथांमोननो माने बे 60,000 मिनिट वाच टाइमखौ नोंथांमोनहा टेरा बेक्रायबाबो कमप्लिट खालामनो हायो आङो टेरा बेक्रायसो कमप्लिट खालामदों दा नोंथांमोनहा नायनो हागोन आंनि भिडिअसफोरा इसेबां माने भिउस गैया अब्लाबो मनेटाइज आं खालामदों नङा होमबा जे 1 घन्टानि भिडिअ आं सोदोंमोन 1 घन्टा 5-8 मिनिट बेखौ आं डिलिट खालामदों बै भिडिअनि थ्रुयैनो आङो टेरा बेक्रा आइडिया खालामनानै बेखौ मनेटाइज खालामनाय जादों हा वाच टाइमखौ आं कमप्लिट खालामदों बेबायदि बेहाय नाय भिउसआनो गैखाथारा दा नैबे पपुलारावहाय दङ सिगाङाव नैबे लाइभ फैनायसो 56 39 15 86 बेफोरबायदिल' 100आनो बहुत खम 100नि एबभ दं एसे एनै बिनिफ्राय बै भिडिअखौ आं मोननै मोनथामसो डिलिट खालामदों आरो आं मोनसे खोथा नोंसोरनो रोखा बुंखायो नोंथांमोननो जायफोरा गोदान माने हागौमानि मिउजिकखौ दासोफा मिउजिक सोयोबा अनेक माने आनअरिजिनेल कन्टेन्ट फैनायनि चान्स थायो आनअरिजिनेल कन्टेन्टआ एसेयावनो फैथारो फेसबुकआवहाय ओमफ्राय फारसेथिंजाय गावनिनो भिडिअ आपल'ड खालामग्रो जाहाथे नोंथांनि पेजआ मनेटाइज जाग्रोयो पेज बा प्रफाइल एखे सेम टु सेम प्रसेसा माने रुल्स एबा क्राइटेरियाफोरा सेम बेनिखायनो साखोन सिखोन लाखिनो नाजा जाहाथे नोंथांनि पेजआ आरामसे मनेटाइज जानानै फैयो आरो मास मोनसे गोजाम जानांगोन नोंनि पेजआ बिनिफ्राय नों मोजां खामानि मावबानो जाबाय आरो मोनसे खोथा नोंथाङा फेसबुक पेजआवहाय माने एसेबां माने ग्रथ खालामनो हानाय नङा बेनिखायनो प्रफाइल खुलिनानै प्रफाइलाव प्रफेसनेल टार्न अन खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांनि माबाया फलोवार्सआ थाबैनो बांगोन फ्रेन्ड रिकुवेस्टफोर खालामनानै थाबैनो नोंथाङा मास मोनसेनि गेजेराव बा मास मोनसेबो नांनाय नङा 5,000 फलोवार्स बानायनो आंनाबो फलोवार्सआ अनेक खम 5,000 सामथिंल' नायबानो जाबाय नोंथांमोनहा दा आंनि नाम्बारखौ आङो खोन्थालांसै भिडिअआवनो आङो बुंनानै होनसै 6300412452 बेनो आंनि कन्टेक्ट नाम्बारा नोंथांमोनहा बे नाम्बाराव WhatsApp मेसेज खालामग्रो आंखौ नांगौब्ला बेनिफ्राय डाइरेक्टलि कन्टेक्ट दा खालामलाबाय आं अनेक बिजियाव थानाय जायो डिउटियाव आरो आफादनिबो खामानि मावनाय जायोथ' दा दिनै बेखिनियानो नोंथांमोनहा क्लियार जाबाय जानांगौ आंनि बे पेजआ दिनैहाय मनेटाइज जामारबाय थारैनो आर्निंआबो स्टार्ट जाबाय दा बेखिनियानो दा आङो अनेक आपडेटफोरनि सायावहाय लाबोगोन गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन फेसबुकनि सोमोन्दै आरो गुबुन भिडिअसफोरबो लाबोगोन आङो आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ इउटुब चेनेलाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरो पेजाव नायदोंबा फेसबुकआव नायदोंबा नोंथाङा आंनि बे प्रफाइल पेजखौ फल' खालामना हो अननानै दा दिनै बेखिनियानो गोजोन्थों बाय थेंक इउ लोगोफोर